मैला नांनायखौ एबा गोसोम दागो नांनायखौ माबोरै गोजों साफा खालामनो हागोन बेनिनो राहाखौ आं दिन्थिलांनि, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। गिबियावनो आङो नारें थाइनै लाबाय आरो खुरैयाव मैदा एसे लाबाय। नारेंखौ हानानै आङो दा मैदायाव सेबनानै नारेंनि बिदैजों लगायगोन। नारेंखौनो सेबना लाबाय। मैदाजों नारें बिदैजों लगायबाय। लगायनानै आं नै बाथायाव फुनग्रोबाय। गय फाथै सुनैनि रङा बाथायाव माबायदि गोजा जादों, बेयो दा नैबे मैदा आरो नारें बिदै लगायनायखौ फुननानै माबायदि गोजों साफा जायो नोंथांमोनहाबो नुनो मोनगोन। बेफोरबायदि फुननानै 30 मिनिट एबा आधा घन्टा आङो दोनथ'बाय। नै थोरसियाबो गारसोना दोननाय मैलाथारमोन। दिनै आङो गोजों जागोन ना जाया बेखौ नायनो थाखाय थोरसिखौ नै फुननाय जाबाय। गानहोनोसै दा सुनानै मा रिजाल्ट मोनो बेखौ आं नै भिम बार साबुन लाबाय लोगोफोर। 30 मिनिट जानायनि उनाव आं दै एसे फुननानै मानजिग्रा प्लास्टिक एबा मानजिग्राजों मानजिबाय। नै गोसोम गोसोम खारजोब्बाय। दहाय गय होनायनि गयनि दागो नांनाया खारजोब्बाय लोगोफोर। ओरैबायदि गोजों जाबाय, बायनाय बायदि साफा गोजों नुफिनबाय। बिदिनो थोरसि खुरैखौ आङो फारि फारि सुनानै लोगोफोर दैजों सुनानै जोबोद साफा जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट खालामना हो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ।